स' लोगोफोर, दिनैनि जेनाखि सुबुं खुंथाइ सान एबा गणतान्त्रिक दिनावहाय बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ मा बिबुंथि होआ, बे बिबुंथिखौ आं नोंथांमोननो खोनासंहोनो नागिरदों। बिथाङा दिनै माखासे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेनाखि मा मा आसनिफोर मावदों आरो मा मा मावखांखो, स' बेफोरनि माखासे आपडेटखौ दिनै बिथाङा होदों। थ' बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों आङो, नोंथांमोनाबो मिथिनांगौ दं हिसाबै। जुदि नायाखैबा नायदो, नायखांबायबा नायनायसै आरोना। स' नोंथांमोना जुदि नायाखैबा भिडिअखौ नायनो हासिगोन आरो आङो नोंथांमोननो भिडिअखौ खिन्थानोसै। नोंथांमोनहा जोबजासे नायदो आरो बुजिना लादो बाथ्राया बेसेबां सैथो, प्रमद बर' बिटिआरनि चिफ सार बुंनाया बेसेबां सैथो, नंगौना नङा, जेनुइन नङा नङा, नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै नंगौ नङाखौ नोंथांमोनानो कमेन्ट होनो हासिगोन आरोखि। फैदो अब्ला नोंथांमोननो आङो भिडिअखौ खिन्थाना होनोसै। दा मानगोनां रायजोफोर, बयबो मिथिगौ दिनै 75थि जि मोनसे रिपाब्लिक डे जोङो बेवहाय फालिदों। बिनि गेजेरजों आङो दुलाराय बिटिआर ओनसोलनि लोगोसे आसामनि आरो भारतनि रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। बिटिआर ओनसोलखौ भारतनि गुबुन गुबुन ओनसोल बायदि जौगाहोनो थाखाय जोङो गासैबो बिथांखिफोरखौ दिनै आखायाव लाबाय। मोनसे समाव गोग्लैसोनाय बायदिसिना जेंनाजों बुंफबनायनिफ्राय उदां खालामनानै बिटिआर ओनसोलनि खुंथाइ गोहोखौबो गोख्रों खालामनानै आवगायलांनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। नैबे समाव फरायसाफोर, आबादारिफोर, आइजोफोर, जोंनि माखासे फोरोंगिरिफोर, गासैबो थाखोनि जोंनि जि सुबुंफोर दङ, बिथांमोननि जौगानायनि थाखाय, बिथांमोननि मोजांनि थाखाय बिटिआर सरकारा माखासे आसनिफोरखौ जोङो बिथांखिफोरखौ लादों। बे बिथांखिफोरखौ मोगथाङाव महर होजोबनाय लोगो लोगोनो बिटिआर ओनसोलनि थासारियाबो गासैबो बिथिंनिफ्राय सोलायगोन, जों बेखौ फोथायनो हायो। दा बेनिखायनो भारत उदांस्रि सोमावसारनायाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय, बिथांमोननिसिम आं सिबिनायखौ बावहरबाय। आरो भारत हादोरखौ दानो थाखाय पण्डित जवाहरलाल नेहरुनिफ्राय नरेन्द्र मदि बिथांनिसिम जाय बिथांमोना भारतखौ दैदेनलांबाय, बिथांमोननिसिमबो आङो दिनै साबायखरखौ बावबाय। बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायाव नोंथांमोना गोबां बिहोमा होबाय। फैबाय थानाय समावबो बिटिआर सरकारजों थाफानानै जोंनि सोरगिदिं जौगानायाव नोंथांमोना अराय मदद होगोन होननानै आङो मिजिंथिदों। जों गोजोननाय मोनदों जोंनि ओनसोलनि सासे गोख्रों आबादारि बिजनि ओनसोलनिफ्राय सर्बेस्वर बिथाङा मैयायो पद्मश्री बान्था मोननो हादों। बिथाङा जिउआव आरोबाव देरहासार जाथों, बेखौ जोङो हास्थायदों। जोङो दिनै नुनो मोनदों गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो एपिएससि आव जोंनि फरायसाफ्रा गोबां मोजाङै साक्सेसफुल जानो हादों। बे एपिएससि ल' नङा, फैबाय थानाय समाव इउपिएससि, निट, जेडाब्लिउ जेसेबां आनजाद जागोन बेवहाय जोंनि माखासे लाइमोनफ्रा फरायगोन होननानै आं मिजिंथिदों। गेलेनाय बिथिङाव, हारिमु बिथिङाव, गासैबो बिथिङाव साक्सेस जागोन होननानै आङो मिजिंथिदों। बे समाव बाहागो लानाय साफ्रोमनोबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। এই সময়ত উপস্থিত সকলো ৰাইজলৈ মই ধন্যবাদ জনাইছো আৰু সকলোকে ধন্যবাদ জনাই পুনৰ আপোনালোকৰ প্ৰতি মোৰ সেৱা আগবঢ়াই মোৰ অভিভাষণ ইয়াতে সমাপ্ত কৰিলো। आंनि बिबुंथिखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। जय हिन्द।